नलबारिया माब्ला बिटिआरआव हाबखो? रानि इन्दु प्रभाजों जोंखौ फेजेनदों बेखौ अरायसम गोसोआव ला दाबाव। गामि सोसननाय आरो दानख'नायखौ बिसोर गोसो बायदि मावगोन बेबायदिनो जुदि थाङोब्ला, नाथाय बबेनिफ्राय जों बबेयाव दावखोलांखो बेखौ गोमोगोन आरो माने बिसोरो। गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इम्परटेन्ट, आसा खालामो नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांगोन आरो बुजिगोन। नोंथांमोना नैबे मोनसे फटकखौ नायग्रो। बिटिआरनि सिङाव थानाय खालि हाफोराव कम्पानि गायसननो होननानै आसाम सरकारा मोनसे लाइजाम हरदोंमोन बाक्सानि डिसि अफिसाव। दा बै आसाम सरकारनि हरनाय लाइजाम बायदियै डिसि अफिसा मा खालामबाय, बिनि अफिसारफोरा मोनसे सेमिनार जिरायनानै मोनसे आफाद दाबाय। बे आफादनि मुङानो जाबाय टास्क फर्स। बे टास्क फर्सजोंनो गासैबो गायसननो लानाय बिल्डिंफोरखौ बिनि थ्रुयैनो मावजोबगोन आरो माने। दा बे टास्क फर्स होननाय आफादखौ मोन 9था डिपार्टमेन्टसिम लानानै बानायनाय जादों आरो। दा बे मोन 9था डिपार्टमेन्टआनो बे खामानिखौ मावगोन। दा दुखुनांथावना बाथ्राया बेसो, मोन 9था डिपार्टमेन्टनि गेजेराव बिटिआरनि पावार एन्ड फांसनजों बानायनाय मोनसेबो डिपार्टमेन्ट गैया। गासिबो आन्डार डिसि, माने डिसिआसो सामलायजोबनाय दाजोबनाय, चेयारमेननिफ्राय लानानै मेम्बारसिम। नाथाय साननैसो सिगाङाव बुंदोंमोन सासे एमएलएआ जे पावारखौ जों मानो डिसिनो हरनो, डिसिखौ जोंसो लाबोदों, जोंसो सासन खालामदों, बिटिआरनि मावनो गोनां खामानिखौ मावथों होननानैसो जों डिसिनो खामानिसो होदों, बे खोथाखौ बुंदों आरो। दा गमामायैनो बे बाथ्राया सैथो मारब्ला दिनै मानो डिसिनि आन्डाराव? जों साननैसो सिगां मोनसे दावराव जाबाय थादोंमोन ना, 16था डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरफिनबाय, जायनि थाखाय PIL केसबो होलायलायनाय जादों सानसुमा खुंगुर बैसोमुसारि मोना। दा बै 16था डिपार्टमेन्टनि गेजेरजों बबेबा मोनसे डिपार्टमेन्टखौ लानानैसो बै टास्क फर्स आरो बै बे बिल्डिं बानायनाय, कम्पानि बानायनाय बाथ्रायाबो आरो माने बासिनानै थालांनाय बिटिआरनि पावार एन्ड फांसनजों बानायनो नागिरनाय नङा बियो। जास्ट मोनसे एनअसिल'सो बिदों, अर्डार बिलाइ आरो। जानो हागौ बै लेन्ड एन्ड रेभिनिउजों मावदों। लेन्ड एन्ड रेभिनिउखौथ' डाइरेक्ट 16था डिपार्टमेन्टआव हरफादों होननानै बुंदों। बैजों मावदों आरो बेखौ, जायनि जाहोनाव सार्कोल अफिसारफोरनिबो सार्कोल अफिसारफोरबो दङ बेयावहाय 9था डिपार्टमेन्टआव। दा बयनिख्रुइबो दुखुनांथावनासिन बाथ्राया बेसो, डिपार्टमेन्ट 8 फारिलाइ डिपार्टमेन्टआव ओरैबायदि लिरदों, सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्स, बेनि उनाव बुंदों नलबारि होननानै। नलबारिया माब्ला बिटिआरआव हाबखो? बेखौथ' रायजोआ मिथियानो। नलबारिखौ गुबुन डिस्ट्रिक्ट होननानैसो सानो, गुबुन डिस्ट्रिक्ट होननानैसो मिथियो। बै नलबारिनि टेक्सआ बोरै बेयाव फैखो? अब्ला माब्रै बुंगोन जे बिटिआरनि पावारा जोंनावनो दङ होननानै, आसामा सालायाखै होननानै? बेथ' डाइरेक्टखा, मेगनजों नुखानाय। बाक्सा लिरनायमोनब्ला जोङो बेयाव इसिबां माथा मारिनो दरखार गैयामोन। नाथाय बेखौ गुबुन डिस्ट्रिक्ट लिरदों, आसामनिखौ लिरदों, नलबारिखौ काउन्सिलनि बाहेरानिखौ लिरदों। अब्ला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। अब्ला डाइरेक्ट बिटिसिआव आसामा खामानि मावदों आरो दायो। बेयाव बिटिसिआ मावाखै। बेयाव बे मोनसे जाथि हारियाव गोबांथा सुबुं थायो, जायफोरनि साननाया गुबुन गुबुन जायो। सोरबा सिखाव खावनानै जायो, सोरबा अनेस्टलि खामानि मावनानै जायो, बेफार फालांगि, सोरबाया दालाल। दा गोबां खेत्रजों, गोबां लामाजों जोङो गावनि उदैनि थाखाय जों खामानि मावनो गोनां जायो। नाथाय
अराय सम गोसोआव लाखि जे नोंनि मावनाय आंनि मावनाय रायजोनि मावनायाव सोरबा सासेनि मावनायाव बे जोंनि हाया माबा मोनसे खहा जागोन नामा बेखौ साननानै खामानि मावनांगौ आरो माने कुनु बेला माने हारिनि हाया लस जानो मोननाय नङा मानो होननानै बुङोबा बियो रोजा रोजा बर'नि बिमानि मेगननि मोदैजों बर' जोहोलावफोरनि जिउजों बर' आइजोफोरनि रेपजों सोरजिनाय बे जोंनि मोनसे काउन्सिल हा जुदि बेबायदि जुदि थांबाय थायोब्ला जोंनि मोनसेबो इमप्लिमेन्टफोरा मावजानाय नङा। गामि सोसननाय आरो दानख'नायखौ बिसोर गोसो बायदि मावगोन बेबायदिनो जुदि थाङोब्ला, नाथाय सोसननायखौ लिमिटेड नायै नायैसो हानाय हायैसो, नाथाय दानख'नायखौ बिसोर दानख'बायानो थागोन आरो दा बेफोर गासैखौबो जों नोजोर होनानै नुनानै प्रुफजों जों बाथ्रा बुंनानै बुजिनांगौ जोंनि राजाया जोंनि पलिटिक्स लिडारफ्रा जोंनि सारमोना माने बुजिनानैबो खामानिखौ मावनो हायै जानानै दङ आरो जोङो सिगांनि टाइमाव जोंनि राजानि समावबो रानि इन्दुप्रभाजों जोंखौ फेजेनदों बेखौ अराय सम गोसोआव ला दाबाव। दा बै रानि इन्दुप्रभाखौ जोंनियावहाय राजानो हरनानै गावसिनि मानसिफ्रा हाबफैदों, सोलो खालामफैदों, गादबफैदों, डमिनेट खालामदों दिनैसिमबो। दा पलिटिक्सजों खालामगासिनो दङ, एलायन्स सरकार होनानै बिसोरो जोंखौहाय गादबगासिनो दं, गावसिनि गोसो बायदि जोंनि पावारखौ लानानै खामानि मावगासिनो दं आरो। बेनिखायनो जों बुजिलायनानै बैसोरनिफ्राय थख' ओंखारनानै जों खामानिखौ मावलांनांगोन, नङाब्ला जोबनाय टाइमाव जों जेबो होलांनो हानाय नङा। गोबां खैफोद आफोदा नुजाबोगोन, बे डाइरेक्ट रोखाखा। जों बुजिनांगौ बिसोरो जोंखौ माबे फर्मुलाजों जोंखौ गादबदों। दिनै बिसोर जोंखौ सोखावगासिनो दङ गोबां फारागाव, धोरोम बिथिङाव, आफाद बिथिङाव, बबेबा फरायसा आफादाव, सोरबा हाथियार लाग्रायाव बिसोर जोंखौ सोखावगासिनो दं आरो। बिसोरो जोंखौ बायध'था खालामदों गावहोनो, सोरबा बनसु बायदि जोनोम जाहोनो, सोरबा आरो उननि टाइमाव सोरबा फैबावनो, बेफोरबायदि जोंखौ बिसोरो जबरदस्ति खालामदों। बेनिखायनो मास्ट बि जों खौसे जानानै जुदि जोंनि सरकारखौ जों सालायाबा उननि टाइमाव जोबनाया रोखा होननानै आं सानो आरो। दा मोनसे मोजां मेसेज, उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजिबार हालामनि सिङाव थानाय मोनसे जायगायाव दाख्लै मैदेरजों जाय जिउ गोमानांदों मोनसे न'खरानो, दा बै न'खराव जोंहा प्रमद सार गेदेमा CEM आ फैदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो 50,000 रां होदों, मिडियानि गेजेरजों बुंदों। दा बर' हारिया बैफोरबायदिखौसो लुबैदों आरो बैफोरबायदि खामानिखौसो बर' हारिया दिनै रायजोआ लुगैदों। बेबायदि माव होननानै जुदि बैफोरबायदि खामानि मोजां मावोब्ला, सानोब्ला हारिनि फारसे, न'खरनि फारसे, जोंनि जौगाखांनायखौ गुबुन हारिफ्रा नायनानै मोदै गगोन, गोमोगोन, जोंखौ जों बबेनिफ्राय जों बबेयाव दावखोलांखो बेखौ गोमोगोन आरो बिसोरो। दा आंनिफ्राय बे खेंफोरथिमोन। जानो हागौ नोंथांमोना मोजांबो मोनगोन आरो मोजांबो मोना। गोबां मेसेजफोर फैदों, मोजां मोनदों भिडिअखौ होननानै, नाथाय गोबाङा नेगेटिभबो लादों। आं जेबो सानाखै। नंगौ, आङो नेगेटिभखौबो बुंहरखानांगोन, अब्लासो आं सोलोंनो हागोन। आंनि गोसो बायदि आं भिडिअ खालामलांबाय थाबाबो जाया। कन्टेन्टखौ नोंसोरखौ लानानैसो, रायजोखौ लानानैसो आं बानायनांगोन आरो। नोंथांमोना आंनि गोरोन्थिखौ डाइरेक्ट आसि थुनानै बुं, सनमान होयै बायदि आं बाथ्रा बुंदोंब्ला नोंथांमोनाबो आंखौ निस्सय बुंहर, ओरैबायदिसो जागौमोन नामा फंबाय होननानै आइडिया हर, जाहाथे आङो उननि समाव मोजाङै फोसाबलांबाय थानो हायो आंनि कन्टेन्टखौ। आरो आंनिफ्राय मोनसे गुरै रिकुवेस्ट, गोबां भिडिअ नायदों, अनसायदों, नाथाय नोंथांमोननिफ्राय आङो साबस्क्राइब आरो बेल आइकन थुनायखौ गोबां खम मोनदों, जायनि जाहोनाव नोंथांमोननाव मेसेजआ गिबियै मोनहैग्रोआ जादों आरोना। जुदि नोंथांमोना बेखौ खालामनानै लायोब्ला, सार, मेडाम, आदा बाजै, आब' मोना
गिबि भिडिअखौ नोंथांमोना मोनग्रोगोन आरो एसेनोसै जय बर' हारिनि।